मोनसे डेन्जारेस सिचुएसन हारिनि इस्यु जाथिनि इस्यु मुं होनानै दिनै आसामनि 6टा हारिया दिनै एसटि स्टेटास बिगासिनो दं। आनखि दिनै आसाम सरकाराबो दिनै ग्रुप अफ मिनिस्टारनि जिथुनाखि रिपर्ट एबा प्रतिवेदन बे प्रप'जेलखौ दिनै आसाम केबिनेटआव दिनै एप्रुभ खालामबाय रायजो राजा नोंथांमोन। थ' जोङो जाथिनि इस्यु हारिनि इस्यु होननानै बुङोब्ला जोङो मा मोनथियो रायजो राजा नोंथांमोन दिनै आसामाव थानाय बे 6टा हारिखौ सिनाय मोनै हारिया गुबुन हारिया जाय मानसिखौ जों सिनायनो हाया आनआइडेन्टिफाइ खालामनो हाया बिसोरखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामनो हाया बैसोरबायदि हारिया दिनै बे आसामखौ जोंनि मन'क लाबसिगोन आसामखौ दिनै आसामाव दिनै साग्लोबजोबसिगोन आसामनि जिथुनाखि पलिटिकेल राइट जिथुनाखि गासिबो पलिटिकेल राइटनिफ्राय लानानै गासिबो मोन्थाइफोरखौ बिसोर दिनै मन'क लाबजोबसिगोन नैबेखौ दिनै बिथांमोना गिदों आरो थ' बेखौ जोङो दिनै जोङो जाथिनि इस्यु हारिनि इस्यु होननानै जोङो साननानै लानो हाया दिनै हारिया बबेबा हारिया आसामाव थानाय हारिया जाथिया दिनै डिफ्राइब आरो डेस्ट्रय जानो थांदोंब्ला बियो सरकारनि मोनसे गिदिर बिबान बेखौ नायनायनि बेखौ रैखाथि होनायनि सरकारनाव मोनसे गिदिर बिबान थायो थ' जोङो दा बे समाव जोङो बेखौ जोङो साननानै लानो हायो रायजो राजा नोंथांमोन जों बेखौ साननानै लानो हायो बियो जोंनि आइडेन्टिटि जोंनि सिनायथि जोंनि आइडेन्टिटिखौ डाइल्युट खालामनाय मोनसे बियो गिदिर माने डेन्जारेस मानेखौ कनस्पिरेसि होननानै जोङो साननानै लानो हायो बे ट्राइबेलफोरखौ फोजोबस्रांनायनि बेबायदि रायजो राजा नोंथांमोन आरो जोङो बेखौ जोङो जाया होनो हाया गोबां माने प्रसिजर दं गोबां क्राइटेरिया दङ आसाम सरकारा एप्रुभ खालामबालाय मा जानो थ' जोंनि मानसिफ्रा गोबां बेबायदि साननो हागौ आरोना नाथाय बे माने गणतन्त्र बे माबायाव गणतन्त्र रायजोआव माने जाय पलिटिकेल हान्जाया बांसिन सापर्ट खालायो दा एसटि होनांगौ होननानै गोबां पलिटिकेल हान्जाफोरानो दिनै सापर्ट खालामगासिनो दं थ' राजखान्थियाव जेराव सुबुं अनजिमाया बांसिन जेराव सापर्टारा बांसिन नैबेखौ नोजोर होनानै माखासे जायै खामानिखौबो मावनो हायो माने भारतनि संबिधानखौ माने एमेन्डमेन्ट खालामनानै संशोधनि खालामनानै बेबायदि माखासे माबाफोरखौ होनो हानायनि मोनसे माबा प्रभिजन दङ थ' बेनिखायनो बियो जोबोद डेन्जारेस जोङो सादारनै लानो हाया बेखौ गोरलै भाबै लानो हाया जोङो माखासे जोङो नुनो मोनो बेफोरखौ सादारन एबा गोरलै माने सानना लानानै माखासे जोङो बे एसटि जिथुनाखि होनो थांनायाव एसटि माने माखासे पजिटिभ बाथ्रा बुंनायफोरखौ जोङो नुनो मोनो आरोना थ' बेखौ जोङो इसेबां गोरलै आरो इजि जोङो साननानै लानो हाया बेयो माने खोब डेन्जारेस माने राजनितियाव राजखान्थियाव माने जायखौबो जाहोनो हायो खालामनो हायैखौबो खालामनो हायो आरोना थिग बेबायदि थ' बेनिखायनो जोङो गोबां माने कनसियास आरो सिनसियार जानांगोन आरोना जोङो स्टेन्ड कारेक्ट टाइमाव कारेक्ट माने जोङो स्टेन्ड खालामनांगोन जोङो अप'ज खालामनांगोन जोङो हेंथा होनांगोन जोंनि जिथुनाखि मुभमेन्ट सोमावसारनाय बे प्रतिबादफोरखौ जोङो कन्टिनिउस खालामनांगोन आरोना जिथुनाखि बिनि हेंथायै थ' अब्लासो बियो माने उथाय जानो हागौ एबा केन्सेल जानो हागौ आरोना थ' जोङो प्रतिबादनि मुङाव जोङो बबेबा फिजिकेलि जोङो माने बेयाव माने नांलाय खमलायनाय बुलायनाय बेबायदि माने जाहाथे जाया जोंनि सोमावसारनाय जोंनि प्रतिबाद जोंनि माबाफ्रा धरनाफ्रा जाहाथे डिसिप्लिन भाबै जायो माने नांलाय खमलाय बेबायदि जाहाथे जाया आरोना थ' बेबादि जोङो वेजों जों थांनांगोन जों प्रतिबाद खालामनांगोन आरो लोगोसे जोंनि बे गणतन्त्र हादोराव जाय हारिया सुबुं अनजिमा खम जाय हारिया पपुलेसन खम बै हारिनि माखासे रावफोरा माखासे डिमान्डफोरा माखासे माबाफोरा बारा खाथिनो नागिरा रायजो राजा नोंथांमोन बेनिखायनो जाय हारिया जाय जाथिया जाय हारियाव पपुलेसना माने बांसिन जाय हारियाव सुबुं अनजिमाया बारा
बै हारिनि जिथुनाखि बुंनाय रावफोरा रज'यो बे गणतन्त्र हादोराव रायजो राजा नोंथांमोन।